डेन्जार मानसिलै फाग्लासो बिदि लाइन जालायखानांगौ आयु डेन्जारलै ने आधा घन्टा बेसेबां जाखो लाइन जानानै हाबनो मोनिया आधा घन्टा जाखाबाय दासो गेट मोनफैदों नै नुबाय दा नै दासो बेसे मोनदों नै बेसेबां जाखो नानिमोन लाइन जानानै गोबावसै आयु 1 घन्टासो जाबाय नुबाय दा नै बेसेबां जाखो लाइन जानानै गोबावसै आयु दाबो सहैयाखै नै डेन्जार हाबनो मोनजोबगोन र' नुबाय दा रायजोफोर माबायदि लाइन जानांगोन नै मानसिया अयथासार लाइन जालायखायो नै लाइन मोनथाम मोनब्रै माने हाबनोहाय आरोना नै नुबाय दा 20 थाखा टिकेट दाननानै हाबनांगौ दै अयथासार लाइन जानांलायखायोलै नै मानसिया डेन्जार मानसि जाखायो अयथासार मानसि जाखायो दा डेन्जारलै नै दा मोनायावहाय बिदि लाइन थानांलायखायो नै मानसिया नुबाय दा बाब आं एसे देखायलांनायसै दे रायजोफोर नायलांबाय थादो नुबाय बेसेबां गोलाव नै लाइना फाग्ला जागोनलै ओमफ्राय नै बैयावहाय एन्ट्रि टिकेट काउन्टारावहाय माबायदि जायो नै बिदि लाइन जालायखानांगौ ने आयौ आइ रिभार फेस्टिभेलाव हाबोबा औरा आब' माथो बिदि लाइन जाखो थैगोनसो बेसेबांबा गोजान लाइन नै आयौ फाग्लासो नै लाइन जानासो हाबनांगौ नै नुबाय फाग्लालै किमान लाइन नै डेन्जारलै डेन्जार गोलाव अयथासार गोलाव लाइन जानांलायखायो नै नुबाय दा नै लाइना लाइन जाबोलायखाबाय नै दिनै 2026 नि जानुवारिनि 4 थारिख लोगोफोर नै दिनैहाय हाग्रामा ब्रिजआवहाय एसे बेरायनो फैलायबाय आङो ओरैबायदि थान्दा दिनैहाय ओमफ्राय नै पिकनिक जाग्रा जायगायाथ' बे थख'सेल'खा नायदो गारिया थुम बुंजोबनानै दं आरोखि ना ओमफ्राय नै खुवा नायदो अयथासार खुवा दिनैहाय ओमफ्राय नै ओरैहाय दंबावो थख'से नैबेयावबो बुंजोबनानै दं आरो ओमफ्राय बैयावथ' फेस्टिभेल जाहैबाय आइ रिभार फेस्टिभेल बैयावहाय बैथिंजायबो दङ हनै सानजाथिंजायबो बैयावबो थख'से पिकनिक जालायो आरो मथा मथि बिफां सायाथ' गैया ओरैनो खासिबारियावहाय जायो आरो ओरैनो बेबायदि आरोखि फेस्टिभेलाथ' ओरै जाहैबाय बैयाव हनै आं एसे देखायलांनोसै ओरैहाय फेस्टिभेल नै ओमफ्राय लोगोफोर नुदोंना नै बियो जाहैबाय एन्ट्रि टिकेट काउन्टार माने साफ्रोमबो बेरायफैग्राफ्रानो बेयावहाय माने 20 थाखानि टिकेट दाननांगौ आरो ओमफ्रायसो सिङाव हाबलांनो मोनगोन ओमफ्राय बैथ' बाइक पार्किं कार पार्किं जाहैबाय बाइकआ 50 थाखा पार्किंआव दोनोब्ला 50 थाखा होनांगोन ओमफ्राय कारब्ला 150 थाखा आरोखि बिथांमोनानो खिथादों ओमफ्राय आं थेवबो एसे मोजां मिथिनानै लानि बे बेसेबां होनदों ब्रादार टिकेटआ सासेयाव 20 थाखा ओमफ्राय बैयाव माबाया बाइक पार्किंआ बेसेबां बाइक पार्किंआ बाइकआव 50 थाखा काराव 150 थाखा होनब्ला निस्सय मिथिबाय बेबायदि आरोखि सिङाव हाबलायबाय अयथासार मानसि जागोन दिनै दा लोगोफोर सोरनिबा खाफालावहाय 2026 आवहाय नै बेबायदिनो 100 थाखानिनो लाख थाखानि मालिक जानोसैलाय नै ओरैबायदि गिदिर प्राइस दङ नै जिसिबि मायै दामफारै आं दाख्लैनिफ्रायनो खेबनाय होबाय थाबाय हिसाबैहाय मानसिफ्रा आंनावसो बिहरबाय आरोना नै ओरैहाय फानलागासिनो दङ नै बेसेबां होनदों बिनानाव 100निनो लाख थाखानि मालिक आरोखि सोरनिबा खाफालावहाय नैबे जिसिबिफ्रानो जाखांनो हागौ आरोखि बेफोरबायदिखौ गायनोबो बानो नाङा आरोना बिराद दाम ओरैहाय नै बिनानावमोना जागासिनो दं आरो गोथावना थावा टेस्टी ओइ भैया कितना 50 का 50 माने प्रोटीन बुस्थु दं आरो बेयावहाय माने फिथाइ सामथाइ दङ ओमफ्राय बैथिंजायहाय दुम्बा फानगासिनो दं जुखाम आं एसे देखायनि सावनानै फानदों
नुबाय रायजोफोर नै जुखामा माबायदि अयथासार बरियाल' सावबाय नै बेफोरो फुरा सावजोबगोन आरो कास्टमारफ्रा बुंनानै दंजोबखायो नै जुखामखौ सावगासिनो दं बेबायदि पिसत किमान बायदि एक पिसत किमान 50 केनेकुवा बिक्री হয় ना बहुत मानु হয় ना आच्छा माने बियो 50 थाखा नै मोनसेयावनो अब्ला जुदि जुखाम खेथि मावग्राफ्रा बेसेबां थाखा खामायनो हायो जोंना आबादारिफ्रा जुदि मावोब्ला आरोना जोंना हाफ्रा ओरैनो गायग्रा हाफ्रा ओरैनोसो बेकार थायो जुदि बेफोरबायदिखौहाय जुखामखौ मावोब्ला बेसेबां थाखा खामायनो हायो नै दायो मोनसेयावनो 50 थाखानो ओमफ्राय बिराद मानसि जायो आरोना जानाया दा सिगां एसे बांसिनबावसोमोन ओमफ्राय दा नै कास्टमारफ्रा रेडि जुखाम जानोहाय 50 थाखा मोनसेयावनो होमब्ला सिन्था खालामदो नै बियो बेसेबां फैसा जागोन बेयावहाय ने जोंना आबादारिफ्रा मावनोसो बायोना औ दा बेसेबां थाखा दं नै दा लोगोफोर आं सिङाव हाबफैबाय एसे देखायनोसै आङो गोबां मानसिफ्रा फैद्लाबाय बिराद मानसिलै दिनैहाय अयथासार बुंफावजोबदों जेरैबो खेला होनायावबो बरथिखा नै जेरैबो नै बुंफबजोबनानै दं जेरैबो नै गेलेगासिनो दं नै मानसिफ्रा जेरैबो बरथिल'खा मालाय फैसा खामायदों जेरैबो बरथिल' जाखादों मानसिया नै आरो फैगासिनो दं मानसिया दासो मा खेला जाखो मा खेला बेलाय हांसोसो दं ओमफ्राय माबायदि 10 थाखा मोनसे रिं बे बियार बथलाव जुदि हाबोबा 50 थाखा मोनगोन आसानजों सोनांगौ आरोखि नै बेयाव सोनांगौ जाहैबाय ओमफ्राय बे मा जाखोयो जेनेबा बे हाबनांगौ आरोखि नाम्बाराव बा होमबासो मोनो नों बबे नाम्बाराव लादों बे थानांगौ आरोखि बला बिदि आरो बे ओमफ्राय नैबेथ' नाम्बारा जाब्लानो मोनबाय जाहैबाय अयथासार मानसि जादोंलै जेरैबो मानसिल'खा नै नुबाय नोंसोरखौ युटुबाव नै जेरैबो नै फुरा गिदिंगासिनो नै बेयाव आर्टिस्ट गाखोबायलै बेयावहाय सिंगारफोर गाखोबाय खोनासंबाय थाला आं ओरै थांनोसै नैबे एक्सप'आव हाबला 10 थाखानि टिकेट लानांगौ नैयावहाय एन्ट्रि टिकेट काउन्टारावहाय ओमफ्राय हाबनांगौ जाहैबाय नैयावहाय शपिं खालामनो मोनगोन नोस मानसिया नै नायदो फाग्लासो नुबाय दा नै डेन्जार मानसि जाखायो गोगोम नांखाबायलै दखानफ्रा फाग्लासो गासिनो थाखा हुथुमनानै लांलायबाय नै दखानदारफ्रा नैबेयावहाय जोंनि मानसिफ्राथ' आरो दखानाखौनो होनो रोंखाया नुवाखै जुखाम थफायावनो 50 थाखाखौलाय फानफैदों
जुदि जोंनाबो बेफोरबायदि सावनानै फाननो रोङोमोनब्ला खामायनो रोङोमोनब्ला नैबेयावहाय बेसेबां मानसि जाबाय नै नायदो नै औ अयथासार मानसि जाबाय नै सिङावहाय फुरा भिरल' नै नुबाय दा रायजोफोर गारिया माबायदि ट्राफिक जाम जायो अयथासार गारिखा ओंखायनो साबधान आरोना लोंनानै जानानै दा सालायथारखा जिबनावबो गारिखौहाय नै अयथासार ट्राफिक जाम दा एसे देखायलांनि अयथासारखा ट्राफिक जाम जेरैबो नुबाय गारिया जेरैबो गारि नै साबधान सालायाना माबायदि गारि सौबावसैसो आंखौसो नै माबायदि गारि नै अयथासार गारि नै बेसेबांबा गोलाव ट्राफिक जाम ओंखायनो साबधान गारि सालायग्राफ्रा लोंनानै जानानै दा सालायलाबाय दाब्रायला दाब्रायलि खालामनाङा बिराद रिस्कि आरोना मोजां सालायनांगौ ओरैहाय नै एसटि फेला जागासिनो दं जोंथ' थाबाय थाला थांनोसै आरो जेखिया जा